दायो जैग'आव आवगायलांसै मानि थाखाय दिनै मा सरस्वतीनि गोथार सान बेनि थाखायनो जों बेयाव एसे जैग'आव आवगायनोसै 2 जानुवारि फिरफिला बिरहोनाया होनाया जोबनानै थांबाय दायो मोनसे खामानियाव दे Hello everyone, welcome back to my channel. Good morning लोगोफोर. ओमफ्राय दिनैनि दिनखौ मिथिखागौ ना दिनै मा दिन? दिनै सरस्वती पुजा ओमफ्राय आरो बेजों लोगोसे 26 जानुवारि मा होनो रिपाब्लिक डे बाव ओमफ्राय दा जोङो स्कुलाव थांसै आरो ना आंनि फिसालाबो दं नै स्कुलाव थांसै ओमफ्राय दिनैहाय फ्लेक्सबो गायगोन ओमफ्राय मा होनो दिनै सरस्वती पुजाबो होगोन जैग' होगोन दा बेखौनो आं नोंथांमोननो स्टार्ट खालामलांसै देखायलांसै थ' दा बिदिब्ला ओमफ्राय नै स्कुलखौ बिराद मोजां साजायदों माने बिलुन सिलुन एसे साजायबाय आरो डेक'रेसन खालामबाय खामसालियाव सरस्वती पुजा होनो नागिरनाय मण्डपआ नै दे रनि फुजानि खामानिखौ मावबासो बोर मोनोनो मावना हो दे खुंगुर बोना हो मोजाङै ब नोंहालाय मा लाबोदों दिनै सरस्वती पुजानि मिमां हा जेबो लाबोआखै दे दा मोजां बोर बिदै आंखौ लेखा गोरों खालामहर होननानै दे एसे साजायबाय नै स्कुलखौ बिलुन माबा माबि बिलुन होबाय लोगोसे दिनै रिपाब्लिक डेबो नालाय ओमफ्राय फिरफिला उरायहोगोन आरो ना नै दिनै 26 जानुवारि नालाय दिनै फिरफिलाबो उरायहोगोन आरो लोगोसे सरस्वती पुजाबो गोलैबायना दिनैहाय जैग'बो होगोन आरो हाखांबाय प्रसादा थोसिगोनहाय आरो दा माबा होगोन ना प्रसादबो होबावगोन हाखांबायना रुक्मिनि गथ'फोरनि गार्जेनफोरबो मावफैफायो आरो ना सरस्वती पुजायाव ओमफ्राय नै प्रसादा जोंना रेडि जाजोबखाबाय ओमफ्राय जैग'ल' होनांसिगौ आरो निखा बा दख'ना गानबोलायथारदों माथो मोजां बोर बिदै दा सरस्वती पुजायाव मावदों हा क्लास जाबाय दे रोगाद' नै जैग' होनायनि माबाफ्रा बेयावनो दोनफैजोबखाबाय आरो जमानो सामसफ्रा हाबाफारिखौ गोरों सारखौ बेरायनो थाखाय खावलायदों बे समाव कमान्डारखौ साबधान बिश्राम खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय रेडी ब्रेक साबधान बिश्राम साबधान बिश्राम साबधान सारखौ दिनैनि बे सुबुंखान्थि साननि सरस्वती पुजाखौ बिरहोनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय
फिरफिलाखौ मान हो राष्ट्र संगीत सुरु करो बे समाव दिनैनि सुबुंखान्थि साननि सोमोन्दै गोरायुं सारखौ दान्दिसे बिबुंथि होनो थाखाय खावलायनाय जोंनि गुरुदेव कालिचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमि अनजाथाव फरायसुला फरायसुलि लोगोसे दिथागिरि नोंथांमोन फोरोंगिरि नोंथांमोन आरो जोंनि आगु फरायसालिनि गोरायुं फोरोंगिरि ब्रह्म आफा दा जों नैबे समाव गोजोननाय जासिबाय बे समाव कामान्डारखौ साफेन बेस्टान खालामनानै हाबाफारिखौ फोजोबनायनि थाखाय खावलायबाय दायो फिरफिला उरायहोनाया जोब्बाय आरोना दायो जागोन जैग' होनाय सरस्वती फुजानि सार दायो मा खालामगोन दायो जैग'आव आवगायलांसै मानि थाखाय दिनै मा सरस्वतीनि गोथार सान बेनि थाखायनो जों बेयाव एसे जैग'आव आवगायनोसै 2 जानुवारि फिरफिला बिरहोनाया जोबनानै थांबाय दायो मोनसे खामानियाव दे थिगानो दा नै जैग'नि प्रसादा रेडि जाजोबखाबाय दायो जैग' होनसै आरोना ओइ मा जायगा सेलायलायबाय थादों नोंसोरो नोंसोरखौ लाखाया आङो दुगैबोखायाखै नोंसोरो जल्दी सावैदो समान दे मोनसे जोंबानो जोंगोन दे लायदों Isa. Hai. Tahu saya nih, tahu kulum nama nanti. Kulum kasuri bumbay. Ini हांसोनि बाथौ बुंसै सानैया दासो टुइन्स सानैया दख'ना गानबोलायथारदों फैद' मानो गोबाव जानाय जानाबि गामियाव गोबाव जादों आरो मा जिरायदो
ब्रह्म ज्योति स्वरूपाय स्वाहा ॐ भुव ॐ स ॐ मह ॐ जन ॐ तप ॐ सैषं ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ आपो ज्योतिरसमृतं ब्रह्मणे स्वाहा ॐ ब्रह्मार्पणं ब्रह्महवि ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्म कर्मसमाधिना ॐ स्वाहा घिउखौ लादो दे घिउखौ दायो जोंना जैग'आ जोब्बाय नै माबायदि जानांदों हा अबाव थुगोन दायो जोंना जैग'आ जोब्बाय ओमफ्राय जोबनानै आं दायो फोथाबो थुखाबाय नै ओमफ्राय दायो आङो बयनोबो साहा फुदुंनोसै आरो बयबो साहा लोंगोन नालाय स्टुडेन्टफोरनोबो गासिबनोबो ओमफ्राय गासिबो लोंगोन आरो आं दायो साहा फुदुंगोनखौ आं दायो नै सिनिखौ होना लानोसै दोबसियाव बेसेबा गिदिर दोबसिखौसो जाननांबाय ओमफ्राय अर सुनो होनानै बनजों सुनो होनानै जोङो साहा बुरजाबाबो दहायनिफ्राय फुदुंना दोनखादों आरो गाइखेरखौ गेसावहाय सिनि लोंनासो थानो लुबैयो हा खम गोथाव जासिगोन दे साया आं फुदुंनाय साया खम गोथाव जासिगोन दे नै गाइखेर दोल गोनां फुदुंना होथारसां साहाफोरखौ गारसनहरबाय आं बुरजा नांगोनहाय बे साहाफोरा थोनाय नङा होफबखाथारसां जासिगोन दे जाया दे एसे नांगौ माखासे राननिबाय ओमफ्राय आंहा रुनानै हरग्रा जादों बेखायनो थोनायबो जायाखै नोंथांमोननो जानांगौ जायाखै ओरैनो साबसिन जागौ दायो नै साहा लोंखांबाय मेथाइ जादों साहा लोंदों नाना सिंग्राया मोनजाबाय दे मोनसेल' गोलैथारो नोजोर जाबायना मा होनदों लोंखांबाय साया रजिना सिंग्रा जाबाय ने साहाखौनो लोङाखै माथो रजिनाया दे जानाबि जादो सिंग्राया जोब्बाय माथो जानबि नोंना मोनलोंनायखाय बिराद खुसि जादों नामा नोंसोरलाय माथो खुसिथार लथा निजोम साया लोंदो साया क्लास गिदिरनि स्टुडेन्टफ्रा जानाय लोंनाय रानदोंमोन नालाय ओमफ्राय नै दायो दे लोंखाद' नोंसोरबो लोंद' दासो न' सफैदों आंहा लोगोफोर स्कुलनिफ्राय फैनानै मेंनाय मोनगुलायबाय दोखो मेंबाय ओमफ्राय आं डाइरेक्ट न'आव सफैनायखौनो होनाय जाबाय आरो दायो खामानि बिजिनि थाखायनो आङो भिडिअबो लाबाय थानो हायासै बेनिखायनो दिनैनि ब्लगखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो कमेन्ट खालामदो लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय